जाय न'सरखौनो होसो होसो गावनानै संना जायो आं दायनां फोदोनां आफासो। खुलुमबाय, गिबियावनो प्रमाट बर' चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो बर' मिउजिक भिडिअ'नि मोनसे आपडेट लाना फैदों। बे मिउजिक भिडिअ'खौ नोंथांमोना जुदि दासिमबो नुवाखैब्ला आरो जुदि मिन्थियाखैब्ला अन्नानै भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। आरो जुदि नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो क्लिक खालामना ला। बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामनोसै। बे मिउजिक भिडिअ'नि गुबै टाइटेलानो जादों थैब्लाबो जेना। बे मिउजिक भिडिअ'आव डाइरेक्सन खालामदों बिथां बिरफुं महिलारिया। बे मिउजिक भिडिअ'खौ नोंथांमोनहा बिथां बिरफुं महिलारिनि चेनेलाव नुनो मोनगोन। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनो गोसो दंब्ला आं भिडिअ'नि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। अखाफोरखौ रागा जोंना फुटबल बायदि जोबदाव गोनां हाथरखिफोरखौ थुख्लायजोबनानै मोस्रोम बायदि गाफ्लेजोबगोन आं।